लोगोफोर आं दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जायगायानो जाबाय सिलिगुरि ओरैहाय माने जोंनि आसामाव फ्रायानो मोनानो आरोना बे बुस्थुखौहाय जेनेबा क'क्राझार बङाइगावबोथ' मोनखायाखा बाखि आरो ओरै गुवाहाटि बेफोराव मोननाय जाया आरोना बेखौ खालि अनलि बेंगलाव मोनो दा बे बुस्थुखौ आं नोंसोरनो मा बुस्थुखौ मोनो होननानै बुंदों मा लायगोन दा आं देखायगोन नोंथांमोना नायनानै थांबाय थाबानो जाबाय आं जायखिया दा ट्रेन नेगासिनो दङ क'क्राझार प्लेटफर्माव क'क्राझार स्टेसनावहाय दा ट्रेना फैगोन आरो ओरैहाय फैगोन दा ट्रेना बिराद लेट जाबाय 2:30निमोन दा 4:00 सफैसिगोन दासो गलपारा मोनदों ट्रेना दा बेनिखायनो दसे आङो जिरायनानै नेनानै दंगासिनो दं आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दासो गाखोनबाय जोङो ट्रेना नै क'क्राझारनिफ्राय दासो हगारदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि बे साफारखौ जोंनि जार्निखौ नायलांबाय थादों नोंथांमोना दासो नै जों दा नैबे बिदा दं सासे ओमफ्राय आं जों सानैजों थांगासिनो दं दा सिलिगुरि ओमफ्राय दा बिराद लेट जाबाय जोङो गान्धीधामावसोमोन बाट जों गान्धीधामाव मोनासै माने लेट जाबावबाय बियो जों नर्थ इस्टआव गाखोग्रोबाय गान्धीधामनि टिकेटजोंनो दा माबा मोनसे जासिगोन बे मोनबाय जलपाइगुरि सफैबाय फाइनालि जों दा मेन टारगेटआव एबाराव थांसिगोन आरोना अट'जों थांसै दाम खमनिजों जलपाइगुरिनि प्लेटफर्म बियो हेल' लोगोफोर आं नै सिलिगुरिनि दा हंकं मार्केटआव दङ नोंथांमोना लेडिस मार्केट ओरैबायदि सलिड ड्रेस मोनगोन नाय ड्रेस गासिबो सिन्था गैया मालाबाफोर फैयोबा बे बाजाराव हाबनो दाबाव दा बे दखानावहाय नै जुथानि जुथा गासिबो मोनजोबगोन आरो भेराइटिस मालफोरखौ हेल' लोगोफोर नै जों दा मोनसे लजआव थाफैबाय हटेलावहाय आरोना ओमफ्राय बे हटेलावहाय जों दा अन नाइटनि थाखाय थासिगोन हरसेनि थाखाय मानो होनबा बायनो फैनाय बुस्थुआ गाबोन 9:00 खुलिसिगोन आरोना गाबोन 9:00 आराम जायै लोङै जोङो क'क्राझारजों रौना होफिनसै बेनो नै हटेला एसे बेयाव नुजानांगौ नामा बेनो लोगोफोर बेनो नै माला नोंथांमोना मालाबाफोर नांगौ जायोबा बेनो नै बुस्थुआ दा आं एसे सिगाङावसो माने देखायजोबनाय जाबाय बेफोरबायदि बुस्थुखौ मोनजोबगोन गासिबो मा नांगौ रेस्टुरेन्टनि आइटेम खनसेनो ओंखाम 4 मोनबा संजाग्रा माग्रा गासिबो टटेलि बेयाव मोनजोबगोन आरो बेखिनियानो बे जाय बिथांमोना माबानि रेस्टुरेन्टफोरनि थाखाय बुस्थु नांगौबा बेयाव नोंथांमोना लांफैनो हागोन एभेलेबल रस्टेड ड्रामनिफ्राय लानानै बिदिनो गासिबो थान्दुर ड्राम आरो रल बानायग्रा माग्रा गासिबो दंजोबो आरोना बेनो बे सिलिगुरिनि माबाया आं नोंथांमोननो जे बुस्थुखौ लांफैदों होननानै देखायनो होननाय बुस्थुआ नैबेनो नै नैबे बुस्थुआनो ड्रामा बेनो थान्दुर ड्राम होनना बुङो नैबे ड्रामखौहाय लांफैदों आरोना आं नै दा बे ड्रामखौ जोंनावथ' आसामाव मोना बेयो पान्जाबनिफ्राय फैयोनो पान्जाबनिफ्राय आगोलफ्राव दाम खममोन दा एसे बारायबाय दामा बेफोरनो आरोना दा मालाथ' बिराद गिदिर ना नै माने ओंखायनो दा थाङा जाहैबाय आरोना माबायाव सुपाराव लांनो सानदोंमोन आं दा नैबे ब्रादारा नायगासिनो आंनि फैनाय आदा बे ओमफ्राय नोंथांमोना माब्लाफोर लायोबा आंनाव बेयाव कन्टेक्टआव हरनो हागोन आरोना जेन'बा बेसेबां लायो मायो सोंहरनो हागोन ओमफ्राय एड्रेसखौबो सोंनो हागोन दा आङो नोंथांमोनाबो जुदि मालाबाफोर बेदर सावनाय दाउ सावनायनि थाखाय बा रुथि बानायनाय थान्दुर रुथि बानायनोबा नांगौ जायोबा आंनाव फन खालामनो हागोन आरो
फाइनालि लोगोफोरजों दा सफैबाय ओमफ्राय दा बिदाजों आंजों जोंनाव थासिगोन क'क्राझारावनो ओमफ्राय दा जोङो फंबायफोरखौ लांफैथिदों आरो ना दा लानानै फंबायफ्रा लानानै जों थांसिगोन जायखिया दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय लोगोफोर जायखिया अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा साबसक्राइब खालामना हो लाइक खालामना हो आं बेखौ आसा खालामो आरो आं दिनैसिम खनसेबो भिडिअ खालामनायाव बिदि बुंफेरनाय जायाखै साबस्क्राइब खालाम बा लाइक खालाम होननानैहाय दा अननानै नोंथांमोना अननायनि गेजेरजों आंखौ साबस्क्राइब खालामना होयोबा आं बिराद मोजां मोनो आरो अननानै शेयार खालाम साबस्क्राइब खालाम मोजां भिडिअ होनो नाजागोन आरो मोनफेरै मुवाफोरखौ देखायनो नाजागोन